आंनि बायदि रावबो दाजाथों दे लोगोफोर। खुलुमबाय लोगोफोर, आंनि रिंखां बर' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव फिन खेबसे बरायहरलायबाय। लोगोफोर, आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ लाबोलायबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो। थ' बिदिब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। लोगोफोर, नै दिनै आं एकदम माने जिगाब नांगौ होननानै जिगाब नागिरबाय थादोंमोन। ओमफ्राय उनाव जिगाबखौ मोनबाय फाइनेलि। नै दिनै न'आव लाबोबाय, रोगाबाय, आरामसे रोगा होबाय आङो। गामिनिनो बेवाइ जानाय, बिबोनां जानाय बिथांमोनखौनो रोगा होबाय। दा आरामसे माइ हुंनानै दोनसिगोन जिगाबखौ। मोजां मोनदों। हा गैयाब्ला नै जिगाबबो बायनांगौ लोगोफोर। बे जिगाबखौ आं मानि थाखाय बायदो उनाव नोंथांमोननो खोन्थागोन दे लोगोफोर। आंथ' बिराद लोमजानानै एकदम दै गुसु दांनोनो हायाखै। एकदम जानायखिनिखौल' जेने तेने संनानै जादों। थ' दाउ आदारखौ आंना बिजावजालिया होदो। नायलाय दाउफोरा बिराद दुस्थ', बे बेसा रायखसथार लोगोफोर। नाय खोन्थाहैनि र'। गिदिरफोरखौथ' आङो फानबाय, गासै 3 कुइन्टेल फाननाय जाबाय लोगोफोर। ओमफ्राय दा नैबे फिसा बेसफोराबो देरबोबायानो आरामसे। नायलाय बोरै जायो, जि रायखस। होस्लाबनोनो हायाहाय, आसरित जाखायो। दाउला दाउ गिदिरफोरखौ मानैसो दोनदो आङो, न'आव जानांगौ दाउलाफोरखौ। मागोनि थाखाय माने जानुवारि 1 तारिखआवबो जागोन सानदोंमोन, लोमजानानैनो जानाय जायासै। होस्लाबनो हाया, दसेयावनो जाखांखायो। ओरैबायदि जायो, ओरैबायदि दै लोङो। दहाय फुङावसो नै 40 दाब्बा होजोबमोन, दैयाबो खालि जाजोबखाबाय। आधा केजि 3 पुवा बेबायदि जादों आरो बेसोरनि बेसा। बेफोर जाबाय बिदै दैनाय, एकदम खम जाबाय। नै दाउलाफोरखौ आं फानजोब्बाय नांगौखिनिखौ लाखिनानै। ओरै पगा दाउलाफोरा मोजां गुफुरखौ लाखिदों आं दाउलाखौ। मासेया इथिं बिरना थांबायना, नांगौखिनिखौ लाखिबाय आरो। जा साइजनिखा दाउफ्रा। बे दाउखौनो माबा राननाय नुदोंना खाना दोननायखाय, बिरखाव बिरसि खालामनायखाय खाना दोन्दोंमोन, राननाय बायदि जादों। मानो गिस्रोम जादों बिसोरो। बिसोरनो आदार होखांदो, बेथिं होनाय नुनानै बोरै माबायदि नायनाय, जेखौनो बिसिनो नागिरनाय बायदि खालामो। मोन रायखस, आयु। ओइ माथिं थांबाय नायनाय इसोरो, ओइ गोफोरा। दाउजो दाउआ बिथिं माथाम माब्रैसो बिरना थाहैबाय, बेनिया बिदै दैनायनिया। नायलाय बोरै खालामो बिसोर, आयु मोनजायै बायदिथार। आयु। ओइ नुदोंना, ओइलाय हनै मादि गोजौआव बिरो। बिखौ दानफायनांगोन, होमबासो माबानांगोन, औवाखौ दाननांगोन। बिसोर बिराद बिदि बिरो।
फाग्लि जाजोबगोनहाय रायखसफोरा नै आंथ' रायखसल' बुङोहाय बिसोरखौ बाराद्रायखाय लोगोफोर दाउआ आदार जानायखौ एसे दिन्थिबाय आंथ' लोमजानानैनो होनो हाखायाखै बिजावजालिखौ होहोबाय आंनिया गोदान बोसोरखौ लोमजानायजोंनो बरायबाय दा ओंखाम जानोसै ओंखामबो जानोबो मोजां मोनखाया बारा दा लोमजादों ना सानजौफुनि ओंखामखौ जानोसै खिन्थु नोंथांमोनखौबो एसे लाफानोसै आरो जानायावबो ना लोगोफोर लोगोफोर लोमजानानैनो मोजां बिदि जेबो संनो हायाखै आलु बिन फ्राय लाबाय ओमफ्राय नै मटर आलु दाउदै बेजोंनो जानोसै दिनैनि सानजौफुंनिखौ मा खालामगोन आरो उपाय गैया लोमजादों ना माने जेबो संनो खामानि मावनो गोसो जायाखै आलु फिसा फिसा फ्राय जानो बिराद मोजां मोनो नोंलाय माला हामगोन गुजुनाया बिराद गाज्रि बेमार मुलि जाबाबो थाब हामनो नागिरा लोमजानायफोरा एसे हामनो नागिरबाबो गुजुनाया गगा मोननाय गुजुनाय जाबाथाय उन्दुनो हाया हरसे उन्दुनो हायाखै फिसालाया गुजुलाय आं गुजुलाय फिसालाया गुजुलाय आं गुजुलाय सिरि मोनबाय थायो लोगोफोर ओंखाम जाखांबाय ओंखाम जाखांनानै नै जा गोजांलायबाय मा खालामगोन आरोना देखो अर खाथियावसो अर सायनोसै दायो एकदम माने ओरैबायदि गोजांदो दा एकदम बुंनो नांलिया थिग नङा 2005आव माबा 25आव लोमजानायासो जात्रा जाबाय लोगोफोर आंनि बायदि रावबो दाजाथों दे लोगोफोर थ' भिडिअखौ दोननोसै लोगोफोर बाय बाय